खुलुमबाय लोगोफोर आरोबाव आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन रायजो राजा बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। दिनै आरोबाव आङो गोदान मोनसे भिडिअ लाबोबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ थारैनो नायलांगोन होननानै। बे भिडिअआनो जाहैबाय जोंनि क'क्राझार लकसभानि बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि आरो लोगोसे बड'लेण्ड बुब्लिनि सुजुगिरि राकेश रामसियारि बिथांमोननि गेजेरावहाय माखासे स्टेटमेन्ट लानाय भिडिअ'। इमप्लिमेन्ट खालामनो मोननाय नङा। बड'लेण्डनि एक्जिस्टेन्सआ इनटेक्ट थाखिनाय रोखोमै लाखिनो थाखाय फिल'सफि लानानै जुदि खामानि मावब्ला जों मदद होगोन। नोजोर होयोब्ला बिपिएफनि खायसे खायसे दैदेनगिरिफोरा एमएलए एमसिएलएफोरा स्पेशेल एमसिएलएफोरा बिथांमोना बिजेपिजों खावसे हाबबाय, इउपिपिएलजों हाबबाय। दिनैनि तारिखाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया दिनैनि तारिखाव इउपिपिएलखौ सोंखारियो, नाथाय बिजेपि राजखान्थि हान्जाखौ बरन्स बिथांमोननिफ्राय बिजेपिया दैदेनगिरिफोरखौ एमसिएलएफोरखौ लांबाय खायसे खायसेखौ, नाथाय दिनैनि तारिखाव बिपिएफआ बिजेपिखौ सोंखारिनायखौ नुनो मोना। जाहोना मा? बेखौ आं नुदों, बे जाबाय डिउ टु पलिटिकेल अपरचुनिजम। बिपिएफनि लिडारशिपआ हयथ' सानदों किबा जाने प्रमद बर'खौ सिलिबाबनानै बबेबा समाव बिजेपिनि अननाय मोननानै गभर्नमेन्टखौ दानो चान्स मोनफिननो हागौ खोमा, बिदि साननानै हयथ' बेखौनो स्ट्रेटेजिखौ लानांगोन आरो। बेवहाय जों बुंगोन सोरबा बिपिएफनि होन, सोरबा इउपिनि एमएलए होन, मन्त्रि होन, एमसिएलए होन, इएमोन बिसोर जुदि जाथिनो होलांनाय गोदोनि जितु कमिटमेन्ट जे समायखिरा बेखौ जुदि सेबटे सिफायबायब्ला बिसोर आरो बड'लेण्डआव बर' समाजाव जायगा गैला आरो। बरन्स जों खावलायदोंब्ला इउपिफोराव लांजादोंब्ला बर' जातिनि दानि अलखद समाव बेखौ बुजिनानै बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनो थाखाय पार्टिखौनो गारजोबनानै फैफिननांगौखौ जों आपिल होनो ओंखारगासिनो दं। जों आपिल होयो। बिजेपिया जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव, जोंनि बिटिआर दे ओनसोल, बे ओनसोलाव जुदि दाथ' हाबबायानो, नाथाय फुलै जुदि आबुङै जुदि हाबोब्ला बर' जातिया बेसेबां खहा जानो थांगासिनो? बेथ' बिराद डेन्जारास ट्रेन्डआ जे सोलिदों। नेक्स्ट जितु आफ्टार बोसोरथामनि उनाव जे गोदान बिटिसिनि इलेक्सन जानो फैगासिनो दं, बे इलेक्सनाव कमप्लिटलि टटेलि बिजेपियानो एज ए होल केपचार खालामजोबनानै बिटिसिखौ गावसोरनि कन्ट्रलाव लांनायनि प्लेनिं बे अलरेडि जागासिनो दं। कार्बि आंलं एनसिएलखौ जेरैहाय कमप्लिटलि गावसोरनि कन्ट्रलाव दोनहैखाबाय, जोंनि बिटिडिखौबो कमप्लिटलि आरएसएस बिजेपिया गावसोरनि कन्ट्रलाव सोहैनायनि प्लेनिंआ अलरेडि पाक्का जागासिनो दं। बे गिथाव बाथाव। बेनि थाखायनो जों आपिल होदों जे बिपिएफ इउपिपिएलनि जेसेबां लिडारफोर दं, एमसिएलए दं, एमएलए दं, बे डेन्जार बे खैफोदखौ बिपिएफआव थानानै बिजेपिआव थानानै खय बोसोर खय जुग ओंखाम मोनजागोन बिसोरलाय, मन्थ्रि मोनगोन बिसोरलाय। बुजिनाया गाहाम आसोल खोथाफोरखौ आरोखि। बे जोंनि लुबैनाय आरो। नैबे बिथिङावनो आङो सोमावसारनायखौ लानानै एसे बाथ्रा नोंथांनाव सोंनो लुबैदों। माखासे सुबुंफोरा बुंनो नागिरो जे नोंथांखौ नै दा ब्रैथि खेबनि थाखाय आन्दलन खालामफ्लानानै फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव बा एमपि बिसायख'थि जानो थांगासिनो, बे बिसायख'थि जानो थांगासिनो बेवहाय नोंथांखौ किं मेकार जानो नागिरदों होननानै बुंनो नागिरो। मानसियालाय मा बुङो मा बुङा, जायफोर अपरचुनिस्ट मानसि आंनि सायाव एनालाइसिस बिजिरथि अबजारभेसना कारेक्ट नङा, मोजाङै बिजिरनो रोङा, बेबायदि उदै गेसाव मानसिया बिदि बुंनाया स्वाभाबिक आरोखि। बड'लेण्ड रायजोखौ जुदि दाथारनांगौब्ला बड'लेण्ड सोमावसारनाय समनि गेजेराव मा इलेक्सन फैगोन, मा पलिटिक्सनि दोहौ फैगोन, बेफोरखौ मुखाबिला खालामनो, फेस खालामनो जोंनि सोमावसारग्रा आफादा बेनि सायाव स्ट्रेटेजिखौ बोरै लानांगौ लालांबाय थागोन, बेखौ उनाव मिथिगोन आरोखि। जोबथारनायाव नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे आन्दलना जानो थांगासिनो बा नोंथांमोननि दैदेननायाव आन्दलना जानो थांगासिनो, दा बेवहाय मा मेसेज होगोन बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों? माबाफोर बुंनो गोनां दङ नामा? बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनिसिम बे खौरांखौनो आङो दैथायहरनो सानदों
जे आलादा हादोर बड'लेण्डखौ जुदि जों फैगौ 6-7 मेक्सिमाम 10-12 बोसोरनि गेजेराव जुदि थैथां जुजिफिननानै आदाय जुदि खालामनो हाया हिसाबै थांनानै थानांगौ मोनसे गोब्राबखासै आरोखि बेखायनो गेजेर खन्द'आव बारग'लांनाय समाव सोरहा सोरनि सायाव दाय गोरोन्थि सानफ्लाङा मानो बेखौ जालदाब बावजोबलायनानै जों ज' जाफिनलायनांगौ आरो थैथां रोखोमैब्लाबो बे बड'लेण्ड मुभमेन्टखौ देरहासार जाहोनानै रायजोखौ आदाय खालामनांगौखि खालामनांथारगौ आरोखि बेखौ एमेन्डमेन्ट खालामनाय जायो आरो उदांस्रिनि उनावसो भारताव गोबांसिन अनजिमानि गोदान गोदान रायजोखौ दानाय जादों आरोखि जेरै गुजरात रायजो गोदो गैयामोन महाराष्ट्र हादर गैया गासै टटेल 36 नाम्बारनि एडमिनिस्ट्रेटिभ इउनिट्स दङ दा खोनानो मोन्दों सम सम 2024नि लकसभा इलेक्सननि उनावलायनो मदिनि गभर्नमेन्टआ आरो 10थासो गोदान स्टेट दाबावगोन बे बाथ्राया बेसेबां सैथो आं मिथिया खिन्थु आं संनानै मोननाय मथेब्ला 2014निफ्राय 2016सिमनि गेजेराव साउथ इण्डियानि सासे मानसिया मिनिस्टार अफ स्टेट फर हम एफेयार्स दंमोन बिथाङा सोरबा सासे एमपिआ कुइसन सोंनायाव रिप्लाइ होनो थांनायाव बुंदों जे मा स्टेटआ गोदान स्टेट दानांगौनि प्रप'जेल हरदों बेखौल' बिथाङा आवरायदों फोरमायदों खिन्थु आथिखालनि बिजेपि गभर्नमेन्टआ गोदान रायजो दागोन ना जाया बिनि सायाव पलिसि स्टेटमेन्टनि सोमोन्दै जेबो खोथा बिथाङा रायखाङाखै आरोखि बिथांमोनाव पलिसि डिसिसन था बादा था बिदि खालामनानै दाबि जद्दार जागासिनो कमथाखौ रायजो बिगासिनो दं कचबिहार किंडमखौ रिभाइभ खालामनांगौ होनदों त्रिपुरिफ्रा ग्रेटार त्रिपुरालेण्ड बिगासिनो दं कार्बि आंलं एनसि हिल्सनि मानसिया बिगासिनो दं कुकिफोर रायजो बिगासिनो दं महाराष्ट्रनि बिदर्भ ओनसोला आलादा रायजो बिगासिनो दं कर्नाटकनि नर्थ कर्नाटकखौ सेपारेट स्टेट बिनांगौ होनदों होनांगौ होनदों कडागु स्टेट दङ आरोबाव कर्नाटकआवनो आरो हजोंहाय माबायाव गुजरातआव सौराष्ट्र रायजो बिगासिनो दं कच्छ बिगासिनो दं मालवा बिगासिनो दं राजस्थानाव मारवाड़ मोनसे प्रदेश बिगासिनो दं आरो माबा गुजरातआवनो भिल प्रदेश भिल जातिनि मानसि गोबां दं आरोखि भिल प्रदेश बिगासिनो दं खम बारग' एमपि मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुतारि बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्रा मोनथिबाय आरो नोंथांमोना बड'लेण्ड अब्ला रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मिथिबाय जानांगौ जोंनि बर' हारिनि सायाव मा बेले बेजे जादों आरो मा जाबोखो आरो मा जानो थांगासिनो दङ आंनि साननाया बेसो रायजोफोर जुदि आबौ सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया एसेबां बेफोरखौ सानखायोमोनब्ला सिगां मा मावनानै थायामोन रायजो राजाया बिथां एमपिखौहाय मानो रिजेक्ट खालामा आरो मानो हामजाया दिनै गाबोन जोंनि बर' हारिया ना सारा माखासे खोथाफोरखौहाय दोनखोमानानै दिनैसो बेफोरखौ बुफ्रुनो समाय मोनदों नामा दिनैनि दिनावहाय रायजो दाबिग्रायाबो बांलांबाय गोरों गोरायाबो बांलांबाय अब्ला बे सारमोना दिनै इसिबां खोथाखौ बुफ्रुनानै होबाय सिगांनि समावहाय मानो बेफोर खोथाखौहाय सानाखैमोन आरो मानो मावाखैमोन थारैनो सारनि साननाया नैबे लास्ट नायनाय बायदि मार नामा बिथाङा 4थि बड'लेण्ड डिमान्ड खालामनानैहाय उनावहाय आरोबाव स्रि थानो आंथ' सानदों सारनि बुंनाय रावावहाय अखा हाखांनानै खफ्रि हमनाय जेब्लानाखि मैदेरा माइखौ जानानै थांबाय बिनि उनावसो रायजो राजा है हा होबाय थानाय बेफोरबायदिसो राव जादों नामा होनना सानदों जिखि जादोला बिथां गेदेरमा सानसुमा खुंगुर साराथ' बुंबाय बड'लेण्डखौ लाबोनो हायाब्ला आं जोराया अब्ला सारा बड'लेण्डखौ लाबोना होफैमारसिगोन नामा जोंनो
जोंनोबो बा आंनोबो बड'लेण्डखौ नांगौ, आंबो हास्थायो। बड'लेण्ड मोननोब्ला आंनि थाखायबो गोजोन। अब्ला फैदो लोगोफोर, सानसुमा खुंगुर सारा बड'लेण्डखौ लाबोनानै होफैनोसैब्ला जों नेबावदिनि। आं आसा खालामो आं बे संसारखौ नागारनायनि सिगां सानसुमा खुंगुर सारानो बड'लेण्डखौ होफैगोन खोमा होननानै। अब्ला आं नेनानै थानोसै, नायलांनोसै सारा मा मावलाङो। सिगां बिबानाव दंमोन, नाथाय बै समावहाय जेबो मावनो रोङासै। जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा बिथांखौहाय रिजेक्ट खालामदों। दा बिबानाव गैयि हिसाबैसो बेफोर बाथ्राखौ बुंदों नामा, बेफोरबायदि आं सानो। रायजोफोर, आंनि बे सुंद' गुसुसारनाय रावफोरा जेन'बा बिस गोनां जादोंब्ला गेदेर गोलाव नोंथांमोन आंखौ अननानै निमाहा हो। आं बे रावखौहाय आंनि गोसोजों मोनदांथिनाय हिसाबै आं बेखौहाय इउटुबनि गेजेरजों, आंनि चेनेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम बेखेवनानै होनाय जाबाय। जानो हागौ आंनि बे रावा बेसेन गोसाबो नङा आरो गनायजाथावबो नङा। अब्लाबो आं नैबे बड'लेण्ड बुब्लिनि सुजुगिरि राकेश रामसियारि सार आरो क'क्राझार लकसभानि MP बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिनि स्टेटमेन्टखौ आं हगारना होनाय जादों। अब्ला आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन रायजोफोर। थारैनो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै शेयार खालामना होदो, लाइक, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होदो। जै बर' हारि जिउ रावथों।